हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि बिथोन बायदियै एक्सन मुडआव हाग्रा रैखाथि रौनियाफोरा तामुलपुर हाग्रा ओनसोलारि मावख'नि दैदेननायाव गरेस्वरनि दंफां गलाफोराव गोख्रों सिग्रोमनाय अभियान गंफ्रोमबो दंफांनि दखान गलाफोरनि फोरमान बिलाइखौ आनजाद खालामदों हाग्रा रैखाथि बिफाना। मख'जाथावदि थांनाय सप्ता मोनसेनिफ्राय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दंफांनि दखान आरो दंफां हाखावग्रा मिलफोरखौ जब्द खालामनाय अभियाना सोलिगासिनो दं। दिनैबो गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों आयेन बेरेखायै सोलिबाय थानाय गंथाम दंफां मिलफोरखौ जब्द खालामनाय जादों। बेनि सायावनो जों दा अपारेशन खालामबाय दं। सानिफ्रायबो जोंहा मिनिस्टार सारनिफ्राय इनफरमेशन होनाय ओमफ्राय बे एक्चुअलि जोंनि खामानिखा माने बांलांदोंमोन बुस्थुआ एक्चुअलि इलिगेला बेनि थाखायनो जों दा गोख्रों स्टेटमेन्ट लाबाय दं। दा मेनलि दंफांनि जे 2 नाम्बारि दंफां मिल बेखौ जों बोखांबाय दं आरो बेखौ बोखांनाय लोगो लोगो जोङो दा दंफां फाननाय दखानफोरखौ बेखौबो जाय लाइसेन्स दं बेखौ चेक खालामबाय दं आरो जाय लाइसेन्स गैयि बेखौ टटेलि जों बन्द खालामगोन सिज खालामनाय जागोन ओमफ्राय खावलायनाय जागोन नोंसोरो दखाननि लाइसेन्स लानानै खामानिफोरखौ माव। मानोना बेनि थाखाय जोंहा राजुआ बिराद खहा जाबाय दं। रयेल्टिखौ मोना फरेस्टआ मोनालासिनो माने फानबाय दं माबा दं बेफोरखौ माने जों होबथानो थाखायसो बेफोर खामानि जाबाय दं। बेजों लोगोसे जोङो गोबां ट्राकफोराव माने मोनसे सालानजोंनो गोबां माने अन्थाइफोरखौ होनानै बेखौबो जों नोजोर लाखिबाय दं। बेखौबो जों गोख्रों स्टेप लाबाय दं। सालान चेक खालामबाय दं। एक्चुअलि लामाफोराव बहुद बुरजा लामा बखि खारो जोंबो हमस्लाबनो हायो मालाबा थेवबाबो जोंहा जेनिफ्राय फैयो महलाव स्ट्रिक्ट इनस्ट्राक्सन होनाय दं। बिना सालानाव नोंसोर गारि आगारनाङा बिना सालानाव गारि आगारबा फाइन हमजागोन आरो जेसे जोंनि स्टाफफोराबो नोजोर होबाय दं। जायगा जोंहा केम्प दं केम्पआवबो चेक खालामबाय थायो। बिनि गेजेराव सिखावफोरा मालाबा खावो बेनो बेबायदि माखासे इलिगेल मोननायफोरखौ माबायदि ना बे इलिगेलखौ टटेलि जों जिर' खालामगोन। टटेलि जिर' खालामबा दा लाइसेन्स हल्डार बहुद दं बिसोरो लाइसेन्स थानाय मानसिफोरा बिराद खहा जाबाय दं। बिसोर सरकारनो रयेल्टि होयो खिन्थु बिसोर खहा बिसोर जाबाय दं। बेखौनो जों नोजोर लाखिनानै बिसोरनि खहाखौ जों फोजोबनो नागिरदों। लोगोसे जाय माने बेरेखा खामानि मावबाय दं बिसोर थिग जाथों जानानै मोजाङै खामानिखौ मावथों लाइसेन्स लानानै सरकारि नियम निथि जि दं बेनि गेजेराव खामानिफोरखौ मावथों बेखौनो खावलायो। काट मिलनि गेजेराव नोंथांमोननिफ्राय माबायदि बिथोना माबायदि? काट मिला एक्चुअलि बेन्स मिलयाव बहुद नुनो मोनोमोन। जों दा तामुलपुर रेन्जियानाराव गंनै दिखांबाय। बे दिखांनाय लोगो लोगो सिखाव नालाय सब बोखांजोब्बाय बिसोरो। थेवबाबो जोंहा नोजोर दं बेखौ जों खाफिननो होनाया जानाय नङा खाफिननो हाया। बिसोर पारमिसन लाथों पारमिसन लानानै काट मिलनि लाइसेन्स लानानै खामानिखौ मावथों बेखौनो खावलायो जोङो।